19 माखासे जेंनानि थाखाय माखासे एक्टिभिटिखौ कलेजफ्राव लाबोनो दिनैनि दिनाव कलेजाव फैद' फंनैसो बिबुंथि लाखिदो हारिमु हान्जा सोनाय लानाय बेनि गेजेरजों मा मेसेज होनो डक्टर राहुल आसलते जोङो बे बोसोरनै समा जों गोब्राब सम थांबाय जोंनि थाखाय जेराव स्कुल कलेज जेबो जों खालायनो हायाखिसै मोजाङै जों रंजानो हायाखिसै जोंनि गथ'फ्रा स' दिनै बे कभिडनिफ्राय जोङो एसेब्लाबो जों फ्रि जानो हानायखाय जों दिनै जोबोद बेबादि मोनसे प्रग्रामफोरखौ खालायनो मोननायनि थाखाय जोबोद मोजां मोनदों स' दिनै जे जोंनि जे 22nd जे कलेज उइक प्रग्रामनि बे जोबथा सान दिनै बे जोबथा सानाव बे कालचारेल रेलिखौ जोङो प्रग्रामखौ जों खालायनाय जादों बेजोंनो जे जोंनि समाजाव थानाय माखासे गाज्रि हुदा आखुफोर दङ बेफोरखौ जेन माब्रै जों फोजोबनो हायो एसेब्लाबो बे माखासे गाज्रि हुदा जेरै जौ लोंनाय ड्राग्स जानाय बेफोर गासैबो गाज्रि हुदाफ्रा जेन जोंनि ससाइटिनि थाखाय खहा खालायो बेफोरखौ जों एसेब्लाबो बे रेलिनि गेजेरजों जोङो मेसेज होनो थाखाय जों सानदों आरोखि आसलते जोङो बे रेलिखौ खालायनायनि गेजेरजों जोंनि समाजाव थानाय साफ्रोमबो मानसिफोरनो मोनसे सांग्रांथि लाबोनो सानदों खारन जोंनि समाजाव थानाय गोबां मानसिफ्रा दाबो बेबादि सांग्रां नङा जे जेरै जौ लोंनाय ड्राग्स जानाय आरो बेबायदिनो गाज्रि आखल आखुफोरा जे जोंनि समाजाव खहा खालायो बेफोरखौ बिसोरो मोजां बेबायदिनो गोथौयै साननो हायाखै दा बेनिखायनो जोङो बाहेरायाव गिदिंनायनि गेजेरजों बे जोंनि माखासे गाज्रि बे हुदाफोरनिफ्राय जे जों जानगारना थानांगौ नैबेखौ जोङो एसे मानसिफोरनिसिम मोनसे बै बाथ्राखौ जों खोन्थानो थाखाय जों बे रेलिखौ खालायनाय जादों बाहेरायाव दा जों डिपार्टमेन्ट वाइज जों बेखौ खालायनाय जादों दा बेवहाय जोङो डिपार्टमेन्ट वाइज जोङो कम्पिटिसनखौ जों खालायदों आरो गासैबो जिनिसाव जों कम्पिटिसन नङाब्ला बियो मोजां जाया दा बेनिखायनो सेथियावनो जाहैबाय जे जाहाथे जोंनि बे कालचारेल रेलि प्रग्रामा जेन मोजाङै जाफुंजायो बेनिखायनो जों मोनसे कम्पिटिसनखौ बादायलायनायखौ जों लादों ओमफ्राय बिनि गेजेर अनगायैबो जोंनि जे डिपार्टमेन्टआव थानाय जोंनि जे फोरोंगिरिफोर जोंनि जे प्रफेसारफोर आरो स्टुडेन्टफोर बिसोर बयबो जेन खुब सांग्राङै जेन गोसो होनानै बे प्रग्रामखौ जेन जाफुंहोयो बेनि थाखायनो बे कम्पिटिसनखौ लानाय जादों